खुलुमबाय रायजोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं नोंथांमोनजों मोनसे जिनिस शेयार खालामलांनो सानगासिनो थारमाने ओरैबायदि बिउटिफुल जिनिस ना बियो ओंखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांनो लुबैदों आरोना होमबा नायबानो जाबाय नोंथांमोना माबायदि जिनिस बियो दिन्थिनोसै आङो नै बे बिउटिफुल जिनिसा बेनोमोन माने जा मोजां मोनदों आङो बेनि कालारखौहाय माने मोननै कालार ओमफ्रायहाय जाबेरदों आरोना वाइटजों रेडजोंहाय बेयाव मोनसे बारदों ओमफ्राय नै बेनियाबो वाइटआ बारा गैया थेवबो बेना येल्ल'आ जा नुजादों आरोना सिंनियाहाय ओमफ्राय बैबो मोनसे जाबोगासिनो नै बिराद मोजां नुखायो बेयावनो मोननै मोनथाम दंखायो जा मोजां बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबोगासिनोमोन आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माने आङो आंनि माने हेयार केयार हेयार मेन्टेनेन्स आरो आंनि माने खानायनि फिसा स्ट'रि नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम माने आंहा मा स्ट'रि दङ गासिबो खिन्थाजोबाबो आङो एसे एनै खिन्थालांगोन आरोना गासिबो खिन्थाबाय थाबा बर जागोन ना नोंसोरो माने कार्लि हेयारखौ माबायदि मेनटेन खालामो ओमफ्राय माने माबायदि जायो बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन दे रायजोफोर होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम अननानै आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेलखौहाय ससमाया एसे खुहे जाखो ना माखोथाय थारमाने फिसालाया बोखाना होबाय थायो ओमफ्राय गारना होयोना ओमफ्राय बेयावनो माने खुहे खथेबो जाला लाङो आरोना बोखा बोखा गुवार जाला जोब्बाय ससमायानो जाथोंसै गोदो कलेजाव फरायनाय टाइमावहाय बिराद मन्दिराव थांनो लुगैयो फुजा हैनो लुगैयोमोन आरोना लोगोफोरजोंहाय लोगोफ्राथ' थाङो नालाय ओमफ्राय खिन्थु बे खानाय जामफ्रावफ्रावनि थाखायनो हगारनांजानो गिनानै थांनो हायामोन आङो माने बयबो लोगोफ्राहाय खानाय हगार थांसै मन्दिरावहाय ओमफ्राय आंहाथ' बिदि जामफ्रावफ्राव बोरै हगारनो आरो बेयो नैबे दाथ' गिसि सिनायबावसो ओमफ्राय बे जै रानबाय ओरैबायदि जामफ्राव जाखायो माने बेसेबा गिदिर आरोना ओंखायनो लाजिनानै थांनो हायामोन आङो मन्दिरावनो बेनि थाखायनो खानाय स्ट्रेटखौ आङो माबायावनो 2016 ना 17 बेयावनो लास्ट बानायदों आरोना गोदो बे कलेजाव फरायनाय टाइमनिफ्राय बिए फरायनाय टाइमनिफ्राय बानायदोंमोन आङो ओमफ्राय बानाय बेसेबां बानायबाय थाबावनो ओंखायनो बे माबायाखौनो नेचारेल खानायखौनो माने मेनटेन खालामसै होननानै बानायासै आरोना आङो बे टाइमनिफ्रायनो ओमफ्राय पार्लाराव थांनायाबो बन्द' जाबाय बेनिफ्रायनो माने खानाय हास'नायखौबो आं हारसिङै हास'नानै लायो आरोना बेबायदि खानाय रोजाजों बारा खेमसि गोबाव नङैजों ओमफ्राय खानायानो बौलायनो नागिरासै जा गोबाव टाइम लाबाय ओमफ्रायहाय मेंगुलायबाय जों बेखौ हायो खानायखौ हायो मेंगुलायबाय खानायखौ जेने तेने हाखांबाय आङो ओमफ्राय बेखौहाय दा हाखांनानै खर'खौ लोबनोसै आरोना मोजाङैनो ओइ र' नै दा आङो खानायखौ खर'खौ लोबखांबाय लोबनानै नै बिदि गिन्जि सिजोंहाय फुगारो आरो आङो ओमफ्राय बेखौहाय खानायखौ आंना खानाया रोजाथारना ओंखायनो मोनब्रै सेक्सन खालामो आङो खानानै लाग्रोसै खानाया बिराद रोजाबो ओमफ्राय दामाने गगासिनोबो बिरादनो रोजाबाबो एसे गदों ओमफ्राय आंनो बे फुंनायावहाय आंनो मा नांगौ नैबेथ' ओरैनो नर्माल दैसो बे सेनिटाइजार बथलाव सोनायसो ओरैनो बे नर्माल दै आरोना बे थाबाय ओमफ्रायहाय नैबे जेल एनलिभेन जेल ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय माबा क्रिम बाटार क्रिम बियो नैबे फिक्स माइ कार्ड्सनिबो माबा थायो जेल थायो ओमफ्रायहाय बे मोजाङै माबा जाया आरोना हल्ड खालामा आंनि खानायखौहाय आंना बांद्राय कार्लिना ओंखायनो नैबे जेलखौसो बाहायनाय जायो आङो एनलिभेन मेन जेलखौसो बेखौसो दा होमबा मोनब्रै सेक्सन खालामनांगौ नै खानायखौ आंना खानाय एसे नुबाथ' खेबनायफोरजों जागोन आंना खानाया बुरजाना खानाया बिराद माबा जायो आंना रानबाथाय ओंखायनो बेबायदि फुननो गोनां जायो आरोना रानबाथाय पुरा ड्राइ जायो
मोजाङै सारना लानांगौ दैखौ दा बेनि उनावहाय दै सारखांनानै बे क्रिमखौ फुननांसिगौ दा बेयो रानबाबो बिदिनो थागोन आरोना गोरान जाबाबो ओमफ्राय नायदो आंनि खानाया माबायदि जायो नै बेबायदिनो थागोन आरो रानबाबो बेबायदिनो जागोन बे ओमफ्राय नै बेबायदि रानस्राव बुस्राव जायो नङाबा बेबायदि थागोन बे नुदों बेबायदि थागोन बे रानबाबो बिदिनो थाबाय थागोन होनबा बेखौबो बिदिनो फुनसै जाजोब्बाय नै खालामखांजोब्बाय आङो गासिखौबो दा राननो खिन्थु टाइम लायो आरोना राननांगौआ टाइम लागोन बियो ओमफ्राय रानखांनायनि उनावबो बिदिनो थागोन आरो दा जायफोर माने बिदि कार्लि आरो माने बहुत माबा आरोना रोजा थिकबाथाय बेखौ बाहायनो हागोन मानसिफोरा बयबो मोजाङैनो थायो मोजाङानो